Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ जों बयबो मिथिगौ रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा नांनायनि थासारि सोलिगासिनो थानायखौ इउक्रेन रासियानि गेजेराव दावहा नांनायनि थासारि जाबाय थानाय समावनो इउक्रेननि मददाव गुबुन हादरनि दावहारुफोराबो इउक्रेनाव दावहानि ट्रेनिं लादों बिनि गेजेराव भारतनि सासे लाइमोनाबो दङ भारत हादरनि तामिलनाडुनि इउक्रेनाव इन्जिनियारिं फरायबाय थानाय साइ मुंनि फरायसायाबो रासियाजों दावहा नांनो थाखाय इउक्रेनाव ट्रेनिं लागासिनो बिटिसिनि एमसिएलए थामहिनबा बारग' एनडिएफबि आफादगिरि अमर बसुमतारीनि बाख्नायथाव आखुथायखौ जों सम सम नुबोगासिनो फिन बिथाङा बाख्नायजाथाव हाबा मावदों बिथाङा चिरां जिल्लानि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो थानाय सानै बेरामिनाव देहा फाहामसालियाव थांनानै गावनि फारसेनिफ्राय नोगोद रांनि अनसुंथाइ राननानै होयो गुवाहाटी दूरदर्शन केन्द्रनि गिबि असमिया रादाब फरायगिरि आरो गुवाहाटी दूरदर्शन केन्द्रनि रादाब बिफाननि आजिरा मोननाय लेङाइ सामलायगिरि प्रताप बरदलैया थांनाय हराव गावनि थाग्रा खुलियाव 73 बोसोर बैसोआव जोबथाहांबोयो बिथाङा थांनाय 1 बोसोर 6 दाननिफ्रायनो डायबेटिस बेरामजों भुगिनांनानै दंमोन असमिया रादाब फरायगिरि प्रताप बरदलै बिथाङा गावनि बिसि सानै फिसाजो आरो फिसाज्लाखौ गारनानै अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारलाङो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरग'यारिया मिरु बिसानि पाब्लिसिटि सेक्रेटारि बिबाननिफ्राय बिदाय लानायनि सायाव मिरु बिसानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथाङा बुङो दि फैला जे बरग'यारि बिथाङा बिसानिफ्राय बिदाय लानायाव जोंहा जेबो दुखु गैया जों बिथांखौ बरायो होनना आरो बिसानि पाब्लिसिटि सेक्रेटारिनिफ्राय बिदाय लानानै राजखान्थि हान्जायाव खामानि मावनो थांखि लानायखौ बरायो गुरु पबित्र बर' बिथाङा मैया बाक्सा जिल्ला अल ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन दानाय आरो बिबान होनानै समायखिरा होनाय हाबाफारिया मैया बाक्सा जिल्ला मुसलपुरनि बाथौफुरियाव जालाङो बे हाबाफारियाव अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि बोसोनगिरि राजु दिउरि बिथाङा बाहागो लानानै बुङो दि नगावआव पुलिसनि इनकाउन्टाराव जोखोम जानाय कीर्ति कमल बराया न्याय मोनबाय बिनि थाखाय गिबि मन्थ्रिखौ बाख्नायो नाथाय ट्राइबेलनि सानै सेंग्रा जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ नंखाय दायाव गावथारनायनि उनाव जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै बियो अयनाय बेबादिनो नोंसोरो नन ट्राइबेल एबा ट्राइबेल नङैफोरा जोंखौ बासिबोगासिनो बिनिखायनो जोङो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियना बेबायदि फाराग खालामनाय एबा बासिनायनि हेंथायै जुजिगोन जोंनो न्याय होआब्ला जोङो ट्राइबेल एमएलए एमपि जाय बिथांमोना येसमेन गोजा बिथांमोनखौ फैगौ बिसायख'थियाव होखारगोन होनना कीर्ति कमलनो न्याय होबाय नाथाय सानै ट्राइबेल सेंग्रानो दासिमबो न्याय होआखै बियो मोजां जायाखै होनना गिबि मन्थ्रिखौ गोख्रों रावजों सोंखारियो लोगोसे गुवाहाटीनि नलपारायाव बर'फोरखौ हाग्रा बिफाना होखारनायखौबो गोख्रों रावजों सोंखारियो आरो हाग्रा ओनसोलाव ट्राइबेलफोरा थानो मोननायनि आयेन थासेयावबो सरकारा मानो ट्राइबेलफोरखौ होखारखो होनना सोंथि खालामो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।